दा जोंनि बर' फरायसालि किसुमान सरकारि फरायसालिफ्रानो थैलांनो हमबाय। गते दायनिगिरिया जों सरकारखौनो होनांगोन। बर' फरायसालिफोरखौ जों फोथांना लाखिनांगौ जायोब्ला साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफ्रा सर्वपल्ली राधाकृष्णनि जा आइडिय'लजि बेबायदि आइडिय'लजिजों जोङो खारफानांगोन। बालिपारा खोन्दो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादआ 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै पश्चिम मानस्रि बर' गुदि फरायसालियाव बालिपारा खोन्दो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादआ गाव खोन्दोनि सिङाव थानाय गासै फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै सानसेनि हाबाफारिजों सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो प्रदीप कुमार ब्रह्म बारग' फोरोंगिरि बिथाङा। माननि आलासि महरै बाहागो लायो मानगोनां राङापारा कलेजनि बिबुंगोरा रितेन बसुमतारी बिथाङा। थांखि जानाय बिबुंथिगिरि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि कबिराम ब्रह्म बिथाङा। आङो माने दिनैनि बे हाबाफारिखौ फरायनो मोननानै बिराद मोजां मोनदों। मानो होनोब्ला जोंनि गेजेराव माने फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरिफोरा माने मावनो गोनां गथ'फोरखौ फोरोंनाय बुजायनाय गार्जेनफोरखौ मोजां सुबिदा होनाय माने मोनथियै बाथ्राखौ खोन्थानाय माने गोबां सुबिदाखौ जोङो माने लानो हादों आरो बेनिखायनो माने बे हाबाफारिखौ आङो मोजां मोनो आरो फोरोंगिरि हारसिङै स्कुलनि गथ'फोरखौ मोजां खालामनो हाया। फोरोंगिरिजों लोगोसे गथ'फोरनि गार्जेनफ्राबो जथेस्थ' माने बिसोराबो दायथ' दङ। फोरोंगिरिया मावनाय खामानिखौ स्कुलाव फोरोंनाय खामानिखौ माने बे गार्जेनफ्रासो नोजोर होनानै हाबाफारिखौ लोगो लाफैबा माने खामानिया साक्सेस जायो। माने फोरोंगिरिया माने रोङैखौ फोरोंगोन माने माखासे जोङो गार्जेननि हेफाजाब मोनाब्ला माने गथ'फोरखौ साक्सेस खालामनानै रोंहोनायाव माने बाराखि जाया। ओंखायनो गार्जेनफोरखौ जोंनो माने फोरोंनायाव गथ'फोरखौ सुबिदा होनायाव जथेस्थ' माने बे खामानि दङ। गार्जेनफ्राबो माने जोंनियाबो फोरोंगिरि हिसाबै खामानि थायो। बेनिखायनो जोङो फोरोंगिरिखौ लोगोसे गार्जेनखौ माने नांथारगौ जोंनो। 5 सेप्तेम्बर जोंना फोरोंगिरि सान। बेवहाय जों रायजो राजा बेखौनो सावरायदों जिहेतु जों फोरोंगिरिल' जाबा जानाय नङा। जेरै जोंहा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण बिथांनि किसुमान माने मावनानै दिन्थिलांनाय हाबाफोर बेफोरखौ जों सोलोंनो नांगोन, अनुकरन खालामनांगोन। अब्लासो बिथांनि गियान आरिफोरखौ लानो हाब्लासो जोङो गाव गावबो साफा साफा मोजां फोरोंगिरि जानो हागोन। दा बाथ्राया बेनो आसलथे गथ'फोरखौ जों एट्राकसन खालामनो हायाबाथ' फोरोंनाया जाखाया। बेनिखायनो रंजा खुसि अकल फरायनायल' नङा, फरायनायजों लोगोसे बिदिनो बाहाय जोंहा लोगो सोलोंथाइ थायो। जेरै मेथाइ खननाय, मोसानाय आरो बिदिनो दामनाय देनाय किसुमान बेथिं गथ'फोरखौ जोङो मेथाइ खननायनि गेजेरजोंनो फोरोंनायनि राहाखौ लानांगोन जाहाथे गथ'आ रंजा खुसियै फरायनो हायो आरो माने रंजानायनि मेथाइनि गेजेरजों फोरोंनाया उन्दै उन्दै समाव साबसिन जायो आरो जोबोद साननो गोनांल' गैया आसलथे। थारमाने दा मा बुंगोन, दा जोंनि बर' फरायसालि किसुमान सरकारि फरायसालिफ्रानो थैलांनो हमबाय आरो भेन्सारफ्राथ' भेन्सार बानायबाव। दा बेफोराव आसलथे दायनिगिरिया जों सरकारखौनो होनांगोन। मानो होनबा दा जोंनि बर' मिडियाम फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल, बेराफारसे इसेबां भेन्सार स्कुल दं बेफोरखौ सरकारा नायफिनाखै दिनैसिम। सरकारिकरन खालामनायनि बेब'स्थाखौनो लायाखै। आरो दाखालि फोसावनाय मथेथ' दा खुनु भेन्सार स्कुलखौनो माने सरकारि खालामनाय जानाय नंलिया। आरो दा होनबावदोंसो जेनेबा दाखालि जों थुनलाइ आफादनिफ्राय मिथिना मोननाय मथेब्ला फैगोन बोसोरनिफ्राय 3 थाखोनिफ्रायनो माने अंक आरो बिगियानखौ इंराजिजोंनो फोरोंनांगौ। होमब्ला बे जोंनि थाखाय आरो समस्यासो जाबावगोन। ओरैनोथ' जोंहा बहुद फरायसालिफ्रा दा नस्थ' जालांनो गथ' गथायफोरखौ खमिलांगासिनो दं जिहेतु जोंहा फोरोंगिरिनि आंखाल। आरो बेराफारसेथिं माखासे स्कुला ओरैनो भेन्सार जानानै दं। दा बाय मास्टारफ्रा इन्टारेस्ट गैला आरो हानायमानि नांगौमानि जेरैबायदि फोरोंनांगौ बिदि फोरोंनो हाया। दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा ओरैबायदि जालांबाय, गोसो बायलांबाय जिहेतु गथ' गथायखौथ' मानसि खालामनांगोनथ'। बेखायनो प्राइभेट स्कुल फारसेसो गोसो होनो हमबाय रायजो राजाया। दा बे मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर साननो गोनां जानानै फैदों आरो। बेनिखायनो
बे हाबाफारियाव आं दिनै आलासि महरै बाहागो लानो खोब गोजोननाय मोन्दों। आं दिनै खावलायदों साफ्रोम फोरोंगिरिफोरखौ सर्वपल्ली राधाकृष्णनि आइडिय'लजिजों खारफानो थाखाय आरो साफ्रोम फोरोंगिरिफोरखौनो साफा रोंगौथि गोनां फोरोंगिरि जानायखौ आं दिनै आसा खालामदों। मानो होनोब्ला जोंनि एरियाया जाहैबाय जोबोद गोग्लैसोनाय ओनसोल। बे ओनसोलनिफ्राय जुदि मोजां फरायसाफोर दिहुननो गोनां जायोब्ला जोङो साफ्रोम फोरोंगिरिफ्रा थिग जाग्रोनांगोन आरो फोरोंगिरि हिसाबै जों गुदि फोरोंगिरिया बांसिन मावनो गोनां खामानि दङ। मानो होनब्ला गुदि फरायसालियावहाय गोबां गथ'फ्रा उन्दै उन्दैफ्रा फैयो, बेखौ फोरोंनायाव गोबां फोरोंगिरिफ्रा खस्थ' मोनो। थेवब्लाबो नोंथांमोना मालाबाबो जेन नाङा होननानै बिथांमोन खावलायदों आरो बिथांमोना दिनै खोथा होदों जे बिथांमोना साफ्रोमबो बयबो साफा राफोद फोरोंगिरि जानो हागोन, बेखौनो बिथांमोना आंसिम खोथा होदों। आरो लोगोसे रायजोफोरखौ खावलायदों जे सासे गारजेन हिसाबै गावनि गथ'खौ फरायसालियाव हरबाल' जाया, फरायसालियाव हरनायनि लोगोसेनो बे गथ'नि सायावहाय नोजोर होनांगौ साफ्रोम गारजेनफोरनाव दङ। बेनिखायनो जों खावलायदों बिथांमोनखौबो जे नोंथांमोनाबो गावनि गथ'खौ फरायसालिनिफ्राय थांनायनि उनावहाय बे गथ'नि सायाव नोजोर होनांगोन जाहाथे गथ'आ मोजाङै फरायनो हायो। फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा हरनाय हमवर्कफोरखौ जाहाथे मोजाङै बानायनानै नोजोर लाफिनो आरो लोगोसे साफ्रोमबो गोसो होनानै फरायलाङो, बेखौनो नोजोर होनांगोन होननानै आं खावलायदों। दिनै बिथांमोनाबो दिनै खोथा होदों। जायखिजाया दिनै बेखिनिखौनो दिनै जोङो सावरायदों। बिदि गोबां साननो गोनां बाथ्रा दिनै जोंहा दुखुनांथाव जादों। दिनै जोंना गोबां जोंनि सरकारि फरायसालिफ्रा गोमालांनो नागिरदों। दिनै सरकाराबो जोंनि सनितपुर जिल्लायाव 105 खन फरायसालि दिनै दानगोन होनना बुंदों। दा दुखुनांथाव खोथा, बे समाव जोंनि बर' मिडियामबो दं नामा गैयाखौ जों मिथिथ'वाखै। दा जियानो जुदि बर' मिडियाम दंब्ला जोंहा दुखु गोनां जागोन। दा आं सानदों बे समावहाय जोंनि बे सरकारि फरायसालियाव फरायसाफ्रा मानो खमायलांखो बेखौ आं दिनै बिजिरनानै मोनदों जे माखासे सरकारनि मोनसे समावहाय सरकारि खालामाखैमोन। गोबाव सम माने सरकाराव जाबायदि सुबिदा हरनांगौ बे गैयामोन। दिनै हमनानै ला माखासे जायगाफ्राव फरायसालियाव सरकारनि जाबायदि मोननांगौ दङ बेबायदि सुबिदाखौ खायफा फरायसालियाव मोनाखै होनना खोनानो मोन्दों। आरो माखासे बिथिङाव जोंहा फोरोंगिरिफ्राबो दायनिगिरि दं होननानै आं सानगोन। मानो होनब्ला खायफा फोरोंगिरिया नांगौ बायदि क्लास खालामनो हायाखै जानो हागौ, जायनि थाखाय बे ओनसोलनि बे गामिनि गारजेनफ्रा गावसोरनि फरायसाफोरखौ बे हरालासिनो फरायसालि हमना ला गभर्नमेन्ट फरायसालियाव हरालासिनो प्राइभेट फरायसालियाव हरदों। आरो जानो बे मोनसे जोंहा जादों दिनै सरकारि फरायसालिफ्राव सासेल' फोरोंगिरि गोबां दं जोंना बर'फोरनिया। गोबां बर' गुदि फरायसालियानो सासेल' फोरोंगिरि। बेवहाय सासेल' फोरोंगिरिया दिनै मोनबा गाहाम क्लास, जेरै मोनबा क्लास जायोबा नोंसोर 25टा क्लास जायो होननानै बिथांमोना सावरायदों। सासे फोरोंगिरिया सानसेयाव जों 22टा क्लास लानो नांगौआ बे सम्भब नङा। बे जोबोद दुखुनांथाव खोथा। दा बेबायदियावहाय सासे गभर्नमेन्ट टिचारा एबा LP सरकारि फोरोंगिरिया जाबायदि सोलोंथाइ होनांगौ बेखौ हास्लाबजोबाखै, बेखौ जोङो नुगासिनो दङ। आरो बे बिथिङाव दिनै सरकारा एसे गोरोन्थि मावनांगोन। ओंखायनो आं सानो जोंनि बे गुदि फरायसालिफ्राव सरकारि फरायसालिफ्राव थानायसिबां थारमाने सासेनि बांसिन फोरोंगिरि हरनांगौ। हायोब्ला 3 4 एबा साबजेक्ट वाइसआव होनांगौ साबसिन जायो। साबजेक्ट वाइसआव होनो हायाब्लाबो जेराव सिंगोल दङ बेवहाय 2 एबा 3 होनाया खोब मोजां सानो आरो। मानो होनब्ला गोबां फरायसालिफोर दङ, गोबां फरायसाफोर दं, एनरलमेन्टआ बारा आरो बेयावबो सासेल' फोरोंगिरि। दा बिदियाव बोरै बे फोरोंगिरिया एथ' बुरजा गथ'खौ फोरोंजोबनो हानो, बेथ' सम्भब नङा। बेखायनो आं दिनै खावलायनो लुबैयो सरकारखौ जाहाथे सरकारा बिनि सायाव नोजोर होयोब्ला मोजां। आरो बिथांमोना हमनानै ला जेरावहाय सिंगोल टिचार बेयाव 2 एबा 3 बिदि होनो नांगौ। एनरलमेन्ट लायै एनरलमेन्ट बेखौ जुदि होनो हायोबा मोजां जागोन होननानै सानो आरो लोगोसे अट'मेटिकेलि होमबाना मा जागोन, सरकारि फरायसालिफ्रावबो प्राइभेट स्कुल बायदि फोरोंनाय जागोन। अब्लाना जाय गार्जेनफ्रा प्राइभेट स्कुलाव हरदों अब्ला बेबायदि गार्जेनफ्रा फिन सरकारि फरायसालियाव हाबफिनगोन आरो। खारन सरकारि स्कुला गामियावनो दङ, दिनै प्राइभेट स्कुला गोजानावसो दङ। गोजान गोबां खस्थ' जायो, लांलाय लाबोलाय खस्थ' जायो। दा बेखायनो जुदि गामियाव थानाय फरायसालियानो जुदि फोरोंगिरि थोजासे मोनोब्ला आरो फोरोंनाया मोजां जायोब्ला अब्ला निस्सय गार्जेनफ्रा गावनि फरायसालि माने गावनि गामि फरायसालियाव लाफिनगोनखौ आं सानो। आरो लोगोसे साफ्रोम फोरोंगिरिफ्रानो बेवहाय मावनांगौ बिबान दं आरो। मानो होनोब्ला फोरोंगिरिया दिनै सासेल' फोरोंगिरि होननानै एलु खालामबा जानाय नङा। हानायसेबां फोरोंनांगोन, हानायसेबां खस्थ' खालामनांगोन। जिहेथु बिनि साख्रिया गामियावनोखा, बे फरायसालियावनोखा। जिहेतु बिथाङा बे फरायसालियाव साख्रि मावनानैनो न'खर खुंबाय थादों जिहेतु बिथाङा, ओंखायनो नोजोर होनाया मोजां जे फरायसालिखौ जेरैखि जाया मोजां खालामलांगोन आरो क्लासखौ मोजां खालामलांगोन होननानै थांखि लानांगौ आरो। दिनै
जों बेवहाय बे पश्चिम मानसि गुदि बर' फरायसालि बेवहाय बालिपारा ब्लक दुलाराय बर' फोरोंगिरि आफाद बालिपारा ब्लक दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा जों बेवहाय मोनसे फोरोंगिरि सानखौ गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बायदिनो जोंबो फालिदों। दा बेवहाय जोङो गासै गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा जुगदान होनानै बेवहाय हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों आरो जोंबो दंबाय थायो। गंफ्रोमबो गुदि फरायसालिफोरा हारसिङै जोंहा फोरोंगिरि सान फालिनो बेबादि मोनसे एसेबां मोजां खाबु जाया। जोङो हारसिङै फालियोब्ला बेवहाय आलासि लेंहरनानै बेबादि दामग्रा लानानै साउन्ड लानानै बेबादि मोनसे गेदेर प्रग्राम बानायनो हाया। दा बेबादि बानायनो हायैयाव जोंनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा जोंहा गोबां नलेजआ खम जाबोबाय थादों। साननानै नायोब्ला गुदि फरायसालिनि फरायसाफोरा जोङो नुनो मोनबोदों माने बेवहाय माइकआव खन्थाइ आवरायनाय बिदिनो माखासे मेल मिटिंफोराव जेरैबायदि प्रग्राम गाहोयो बैहाय थाङोब्ला जोङो गंफ्रोमबो गुदि फरायसालिया लानो हायैयाव माने गथ'फ्रा सौग्रावहैनाय जायो आरो। दा बेबायदि बेलायाव जोङो माने गथ'फोरखौ सांग्रां खालामनो हाया। दा बे थांखिफोरखौ लानानैनो आरो जों नुयो गुबुन प्राइभेट स्कुलफोरा मोनफ्रोमबो फोरोंगिरि सानाव बिदिनो बोसोरनि एनुवेल स्पर्ट्स बेफोरबायदि माखासे हाबाफारिफोराव बिथांमोना गोबां गोग्गोमै बानायो। नाथाय जोंनि सरकारि बा भेन्सार स्कुलफोरा बेबायदि खालामनो हाया रां रुफानि प्रब्लेमाव। बेवहाय स्टुडेन्ट इनरलमेन्टआबो खम। दा बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि बालिपारा ब्लक दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा जों थांखि लाबाय जे जोङो हारसिं हायैखौ खौसे जानानै मोनसे गथ'फोरखौ थुलुंगाखांनाय आरो मोनसे सांग्रांथि लानो हायो नामा बेबायदि मोनसे नोजोर आरो थांखिजोंनो जों दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ नैबे पश्चिम मानसि गुदि फरायसालियाव खुंनाय जाबाय आरो फ्राय बियो जोबनायनि लामायाव फैबाय। बेखौ जों साक्सेस जाबाय होननानै बुंनांगोन। मानोना जोंहा बेवहाय आलासि महरै लाबोदोंमोन आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथां प्रदीप ब्रह्म माइनावस्रि बर' गुदि फरायसालिनि बिथाङा थांनाय बोसोराव रिटायार जाबाय। दा बिथांमोनखौ लानानै आरो ओनसोलनि माखासे आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांमोनखौनो जों आलासि लानानै बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनाय जाबाय। दा बेवहाय मोनसेल' थांखि जे सरकारा लानाय माखासे फरायसालिफोरखौ फोजोबनायनि प्लान पलिसि जे इनरलमेन्ट खम फरायसालिया क्लास जायैनि बायदिसिना बाहाना खालामनानै फरायसालिखौ फोजोबलांनायनि प्लानफोरखौ जों नोजोर होदों। आरो फोरोंगिरि हिसाबै बेबायदि माबा मोनसे प्रग्राम लानानै जोङो गार्जेनफोरखौ फरायसाफोरखौ आरो फोरोंगिरिफोरखौ माबा मोनसे थुलुंगाखांनाय लाबोनो हागोन नामा बेबायदि मोनसे थांखिजोंनो जों दिनै बे 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ जों आफाद हिसाबै खुंनाय जाबाय। दा बेवहाय जोङो बेसेबां साक्सेस जादों बेसेबां साक्सेस जायाखै बेखौ बेयाव नुजाथिफैनाय रायजो राजा फरायसा बिथांमोन आरो फोरोंगिरिफ्रा बुंनो हागोन।